नों लिसु थाइजौ खावनायनि नोंखौ आंखौ दरिया मेम मिटिं खालामनो नागिरदोंमोन ना बे मिटिंनिफ्राय बारग'नो थाखाय नोंखौ उदै साप्ला होदोंमोन आं फिसा आयै आं उदै साप्लानो रोंदोंना मैया औ बाबा नों मोजाङैनो रोंथारदों सोमला फिसा बेबायदिनो नोङो सालु जानांगोन दै बाबा दै मालाबा नोंनि सोमोन्दै सोरबा माबा बुङोब्ला नोंखौ रायनो नागिरब्ला नोंखौ बुनो नागिरब्ला बेबायदिनो मोनसे एक्टिं खालाम नोङो खर' सादों उदै सादों आंखौ मामाया लिंहरदोंलै आर्जेन्ट दानो होननानै बायदिसिना थगायनानै नोङो खारखोमा जोमै आं डिउटियाव थांनोसै बाबा नों डिउटियाव थांनोसै बाबा आंनो फैनोसै सिंग्रा लाना फै बाबा लाबोगोन दे सोमला नों दुस्थ' खालामनो नाङा दे जेरावबो थांनो नाङा न'आवनो गेलेबाय था जोमै आं थांनोसै थांदो ना नोंखौलाय सोरथो लाखिना दोनदों थांदो अ माथो जाखो थांनोसै होनबाय आरो मानोथो आंनि सेर खाथि फैगासिनो थांदो बुजिदों आं आंनि सेराव फैनाय माने आंखौ खनसे खुदुमना गालांनो गोसो जाथारदों आरोना नोंहा जोमै फिसाला दं सेरावनो हनै नुवाखै नोङो बेफोरबायदि खोथा दाबुं फिसालाफोर थानायाव होद आफा आं जेबो खोनायाखैलै आया मा बिदों होब्रा खनसे थाला फाल्तु बिमा बिफाया मा रायलायो बेखौ खोमा होग्रा दं दानिफ्रायनो खाट बेनिफ्राय खोनाखाबाय आं दे बाबा आया खुदुमनो बिदों नों खुदुमनो नागिरदों नायखौ नै नोंखौ जोमै नुबाय दा फिसालाया मा बुंनो रोंखो गासिबो नोंनि सभाब सरित्रखौनो लाजोब्बाय फिसालाया मा आंनि फिसाया आंनि सरित्रखौ लायाबा नोंनि नोम्फानि सरित्रखौ लानांगौमोन ना माथो जियानो जादोला जोमै फिसालाखौ एसे कन्ट्रलाव लाखिनो सोलोंदो जेरावखि थाङा मानो आं लामा ससे थाबायब्लानो आंनि फिसालानि खोथाखौल' आं खोनासंबोनो नाङो मालायालाय माखौ बुङा नोंलाय सहायनो नांखागोन दा नों बिनि बिफा नंगौना नङा मानसिया मोजां खोथाखौ बुंजाबासो सहायनो हागोन दा गाज्रि खोथाखौ सब समाय मालायजों बुंजायोब्ला बोरै सहायनो जोमै हौवासा गथ' बियो आरो हौवासा गथ'फ्रा माबायदि जायो नों मिथिखायो दा बेखौ उन्दैनिफ्रायनो सामलायाबा बेखौ जों देरबा हानाय नङा बिनिखायनो जोमै दानो उन्दै समावनो जोङो बेखौ बेंखानि दे थांदो दे बिफा थांदो मानसिफोरनि गोसोफोरखौबो मालाबा हमनो हाया आङो माबायदि धरननि मानसिथाय आंनि फिसालाखौ माखौ गाज्रि नुयो आंनि फिसालायाबो मोजाङानो माथो मानसिनाव जेरै गुन्थुं थानांगौ बेबायदि आंनि फिसालानावबो गुन्थुं दङ पुस्त मानसिनियावलाय आखाइ थाइनै थानांगौ आखाइ थाइनै दङ आथिं थानांगौ आथिं दङ संसारखौ नायनो थाखाय मेगन थाइनै दङ नुनो मोन्दों जानो थाखाय खुगा दङ अरनो थाखाय हाथाय दङ मोजां गाज्रि मोनामसुनो थाखाय गुन्थुं दङ अब्लाबो मानसिफोरा माखौ आंनि फिसालाखौ गाज्रि होननानै बुङो गाज्रिया सोरबायदिखौ बुङो मोनथियानो नामाथाय बिसोरो जायफोरहा मेगन थाइसे खाना आखाइ थाइसे खुंगा थाबायनो थाखाय आथिं थाइनै लेंग्रा साननो थाखाय मेलेम गैया जानो थाखाय खुगा गैया बेफोरबायदिखौसो गाज्रि होननानै बुङो दा आंनि फिसालाहाथ' नांगौ खिनियानो दंजोबो आरो केरेक्टारनि खोथाखौ लानानैब्लाबोथ' माखौ गाज्रि होननानै बुङो आंनि फिसानि केरेक्टारखौ मानसिहालाय माथो बयहाबो मोनसे गुना थाखायो बेबायदिनो आंनि फिसालाहाबो मोनसे गुन दङ आरो मा जेरै एसे एनै खावनो रोंबाय बायो बेसेरा बेखौनो बयबो गाज्रि होननानै बुङो हा बे खावनाय होननाय सोदोबालाय मानोथो एसेबां गाज्रि जेनेबा खावनाय मोजांसो खोनायो माथो बुंनायखौलाय खावनाय बे मानोथो मानसिफ्रा गाज्रि होननानै बुङो रायलायनाय सोदोबफ्रालाय गासिबो एखे जेरै खि खावनाय खि खियाबोथ' मोनसे गुन दङ बे गेसाव मोना आरो बे खावनायाबोथ' मोनसे गुन दङ जिनिस मोनो दा खोथाया अबे मोनसेया गुन गोनांसिन खिया गुन गोनांसिन ना खावनाया गुन गोनांसिन आं बुजिना मोनासै लामाथिं ओंखारलांनो र' आं दसे लामाफ्राव जायखौनो लोगो मोनो बेनियावनो सोंगोन आं अबे मोनसेया गुन गोनांसिन दिनैलाय लामायाव माथो मानसिफोर सासेबो थांलाय फैलाय गैथारा ना गारफिउफोरसो होबाय बायदों मोनथिनो लुबैनायानो जाथारला आंहा खिया गुन गोनांसिन ना खावनाया गुन गोनांसिन सोरनियाव सोंबावगोन आंलाय दालाय सासेबो मानसियानो फैला माथो लामाथिं ना नायगिरि रायजो राजाफोरनावसो सोंहरनांसिगोन आं बिसोरबो मा होननानै बुंनो आंखौ एन्सार होनो नालागि आंखौसो जावहरलायगोन दा देलाय दे अब्लाबो सोंना नायथारनोसै आंनि फिसालानि खावनाया गुन गोनांसिन ना मानसिनि खियासो गुन गोनांसिन अबे मोनसे गुन गोनांसिन आं गाज्रिब्लाबो आंखौ रायालासे सोंनायनि एन्सारखौ होदो आरो रायजो राजाफोरा हनै
जोमै लाहानाव हाबलांनो साननाया जोमैयानो माथो बेयावसो खावबो खावथं जिरायनानै दङ माबा जालायखो दिनैबा ओइ फाग्लि जोमै जों नोंसानावसो हाबलांनो सानदोंमोन जोंहानावलाय मानो मा खामानि दङ नोंस्रालाय जेबो खामानि गैया ओरैनोसो खबर लालांनो होननानै हाबनो नागिरदोंमोन हामबा दिगसो जाखो ना माखो नोंसोरलाय मालायनि न' हाबनानै खबर लाबथिंनो गाज्रि होनना बुङोब्लालाय माथो होगोन नोंस्रा फिसालानि खबरसो लालांनो नागिरदोंमोन जों आंनि फिसालायालाय मा जादों जेबो जायाखैथ' इसां गोख्रों आंनि फिसालाया जेबो जायाखै आरो फिसालाजों लोगोसे आंबो फिफाबो आरो जोंहा आइ आफा न'खरनि गासिबो मानसियानो मोजां जोब्बाय दा खोथाया मैया मिटिङाव नोंसा फिसालाहा उदै साब्रबनाय ना बेखौसो खबर लानो होननानै हाबलांनो नागिरनायानो जोङो अ जानो मैया अकस्मात मा जाब्रबनायमोनथाय गथ'आ फुंनिफ्राय दै लोङाखैमोननो गथ' फिसाया उदै मेमब्राय साब्रबना होनायालाय बेबा हले नंमारगौमोन आरोना नंनायालाय दालाय हामबायना हामाखै फिसाया हामबाय न'आव दै लोंफैनानैनो हामबाय दै लोङैनिसो सादोंमोन नालाय दै लोंहोबाय दा आङो बिनि उनाव हामबाय मोजाङैनो हामबाय दे सिन्था दाखालामसै नोंसोरो दे हामबायबालाय हामबाय मोजाङानो जोंहाबो सिन्था नांफायो आरो गामिनि गथ'फोरा सोरबाफोर माबा मोनसे जाब्ला ओमफ्राय जोमै नोंहा सुक्रुबार सुनिबार देवबार समबार दिनफोरजों माबा सोमोन्दो दङ ना माथो दिनैथ' सुक्रुबार नोंहा मा लामायाव जिरायबाय थानांगौ ना माथो मा ग्रहनि थाखाय र'लाय र' ग्रहनि खोथायाथ' आंहा गोबां दङ आं उनाव बुंसिगोन देलाय नोंसोर आंनो मोनसे खोथाखौ बुजायना होलाय सिखाव होननाय मोनसे सोदोब खि होननाय मोनसे सोदोब बे मोननैनि गेजेराव अबे मोनसे शब्दआ खोनानो मोजांसिन देलाय लावगि नोंनो बुंग्रोलाय हाबाब मा होननाय जाखो बेलाय नोंनि गोसो सिङाव मा बुङो बबे मोनसेखौ खोनानो नों मोजां मोनो मोननैनि गेजेराव खोनानायावलाय सिखावा मोजां खिया गाज्रि खिखौ खोनानाय लोगो लोगो एसे मुगैनाय फैयो खावनायाथ' जेनेबा जेबो फैया गोसोआव एसे गाज्रिखौ नुयो खिनिख्रुइ आङो सिखाव शब्दखौ एसे मोजां मोनदों आच्छा सिखावा मोजां आरोना दे ओमफ्राय जोंहा गोमथा बिमाया बुंनायदोलाय नोंनिया बबे मोनसेया मोजां गोबानोसो ओंखारो आं खि होननाय लोगो लोगो ओंखाम जायैनि सिगाङाव खि होननानै जुदि सोरबा बुंदोंबाथाय ओंखामानो हाबखाया आंहा उदैयाव खोनानायावलाय सिखावनिख्रुइ खिया एसे गाज्रिसिन आरो बिदिब्ला सिखावा खोनानायाव मोजां आरोना बिदिनो ओमफ्राय जोंहा जासुलिया बुंलायदो मा बुङो नोङो आंलाय माथो बुंनो आंल' नङा संसारनि मानसियानो खि होननाय लोगो लोगो एसे गुन्थुं हमथेयो खुगा खहे खालामो बेबायदिनो आंबो खिखौ बारा मोजां मोना खोनानायाव एसे मुगैथावथाव नालाय खोनानो ओमफ्राय सिखावालाय सिखाव होननाय लोगो लोगोथ' जेनेबा बांद्राय बेफोरबायदि खोथा फैया खिन्थु सिखाव खामानिया गाज्रि गुनावलाय खिया गुन दंसिनो आरो मानोना बे हासार जायोना दे खोनानाया बबे मोजांखौल' बुंथारदो खोनानायाव सिखावा एसे मोजां आरो मोनथिखागौ आं सिखावानो मोजां खोनानायाव अब्लाबो नोंसोर सोंथादोंसो आङो दाथ' नोंसोरनि खुगाजोंनो नोंसोरो सिखार खालामना लाबाय सिखावानो मोजां होननानै अब्ला आंनि फिसालाखौ नोंसोर मानो मिथि खालामनो नागिरनाय आंनि फिसालाथ' गिदिर बुस्थु सिखाव नङाना फिसा फिला फिथाइ सामथाइल'सो सिखावमोन बेखौनो नोंसोरो मिटिं खालामनो नागिरदोंमोन साला नोंसोरनो बुंखाबाय सिखावा मोजां होननानै आरो नोंसोरनि खुगानिफ्राय ओंखारनाय गासैबो रावफोरखौनो आङो रेकर्ड खालामना लाखादों नैबे पकेटआव दङ दिनैनिफ्राय आंनि फिसालाया खावोब्ला माबा मोनसे मिटिंल' खालामबा नोंसोरखौ नायबाय था नोंसोरखौ मा खालामगोन आयु मा हिन्जावहाय बेलाय एसां मोजां सोंबाय गावनि सोंनाय बायदि जोंबो नंगौ एन्सारखौ होबाय माथो खदालजों खुसिया जावनाय बायदि जावना गालांजोब्बाय अलंबारा डिउटियाव थांबाय दांलै अलंबार गैलादां थाबा देरहाल'सो थागोन सोंना नायनोसै नामा अब्लाबो दे सोंना नायजागोन दे अलंबार ओइ देरहा अलंबार देरहा नै गोमथाजों मिजिंजों फैदोंमोन गैया दां न'आवनो दे खनसे गाबज्रिना नायबावदो ओइ अलंबाराबो एसे सैतान नालाय हिन्जावफोरनि फाग्लाना बियो हिन्जावफोरनि माथोजों लिंहरबासो ओंखारबोगोनदां ओइ अलंबार हाय न'आव दङ ना गैया दांलै बिसोरो फैदो थांनोसै सोर अलंबार गाबज्रिबाय थादों सोर फैदों अ
नोंसोरसो मोदला गोजायासो फैदों माथो मा खबरमोन अलंबार न'आव दङ ना गैया देरहाथ' दङ मानो नांगौ जादों नोंसोरनो अलंबार देरहाखौ मा दिनैबो बहाबा लोंनाय जानायनि प्रग्राम दंबावो ना माथो नोंसोरा बिदि नङालै जों साब्रैजों मोनसे खामानि लादोंमोन बेनि खोथासो रायलायनो फैदोंमोन बुजिनो आद्रा गैया आं नोंसोरो लोंनो जानो गेलेनोसो लोगो लाफैखादों नङा होनलाय गैया अलंबारबो देरहाबो न'आव गैया दा हरावसो फैगोन बिसोरो थां जुदि माबा मोनसे खोथा रायलायनो दंमारथारोब्ला दा हराव फै आं थानायावनो रायलायनांगोन दे बिदिब्ला थांनोसै नै खोनासंलाय गोमथा नोंथ' दा मोनायाव फैखागोन ना ददेखौबो लाना फैफा दे आरो गोमथा नोंबो दाउखाखौ लानानै फैफा जोंहानाव मोनसे प्रग्राम दङ खैथासोआव बिदिनो बेलासि फैदो नोंसोरो न'आव मोसौ बोरमा खास्रांखांनानै फैबानो जाबाय थिग 6टासोआव फैबानो जाबाय माने जोंहा फिसालानि खामानि एसे दंहाय दिनै सोमला नामखौ आं दोनला माने सोमला नामा बारा साबजानाय नङा माने सोमला नामा आंनि फिसालाजों बांद्राय खाब जायाखै नामजों मानसिजों केरेक्टारजों अब्ला माथो खालामनो नागिरदों सोमला नामखौ दाननानै सोमलानि जायगायाव गोदान नाम दोननोसै बेनिखायनो आरोना दा फैबानो जाबाय दे थांदो दे लोंनाय जानायफोरखौ एसे गोग्गोमैनो होब्लानो जाबाय बा दिनै मा जाथारदोंहाय हौवाफोरा सिगां हिनजावफोरा उन ए थारमाने मिजिंजों गोमथाजों फैमारदोंमोन सानैहाबो दाबो गथ' सासेबो गैयाथ' बेनिखायनो हौवानि खिथुखौ गारनो हायाखै आरोना नोंसोरो दाबो बिदि नङा जोमै खोथाया बिसोरो जों सानैखौ थगायनानै फैदों बिगुमै बिबोनां दा बहा थांदों बेनिखायनो नोंसोराव फैबाय बायदों दा होननानै जों खबर लानो फैदोंमोनथ' नै दासो नोंसोरो हाबफैनि एसे आवगायावसो ओंखारलांदों बिसोरो माथो साब्रैजों बहाबा माबा खामानि लादोंनो बे खामानिनि खोथा रायलायनो फैदोंमोन नुबायना फंसेबो फोथायजाखाया हौवाफोरनि खोथाया बाजै मा आसरितना बिसोरो बिगुमै बिबोनां ओरैबायदि सैतान लोगो मोनलायबाय आरोना बिसोरो दाउखा मा जादों आदाजों गोमथाजों जों बाजैखौ आंखौ बेलेग थगायनानै फैबाय आरो नोंसोरनाव बेलेग खोथा बुंफैबाय मा खोथा थानो आरो बिसोरनियालाय बुजिखादो बिसोर सानैजों लोगो लालायनो नागिरदोंब्लालाय माबा मोनसे दं आरो बिसोरनिया लोंनाय जानाय नै बिसोर हौवाफ्रा जेखि खालामहैथों नोंसोर सानैया थालांखादो दा मोनायाव जोंहानावहाय मोनसे प्रग्राम दङ जोंना फिसालानि नाम दोननो दा हराव नोंसोर थालांखादो दे जानाय लोंनाय एसे खामानि मावनांगोन ना नोंसोरो आइजों सोरांस्रिजों गैया दाबो इसाखौ नायहैनायानो सफैयाखै दे जागोन औहाय थालांमारनोसै आं हौवायाबो गैखाया न'आव बिखुनजाबो हौवा गैयाबा आंखौ बिराद नासयबाय थायो थालांमारनोसै आं थां नोंसोर गोजौआव जिरायहैदो दे आइमोनाबो फैगासिनो दां आं आइमोनखौ दसे नेनि बेयाव सोमला नामखौथ' आं मानो दोनफ्लांखो सोमला नाम दोननायखायनो बियो खावगाफ्रोमबो हमजायो बेनिखायनो नामखौनो बेलेग सोलायना दोनथारनोसै आं रासि गिदिरनि दोनथारनोसै आङो हमजानो हायैनि मेंबाय बिराद मेंबायहाय सफैबाय नोंसोरो औ जोमै सफैबाय ओमफ्राय इसाखौलाय मानोथो लाबोफायासै आथिं बायनाय गथ'खौनो मानो गारबोबावखो औ नोंनि बियादै फिसानिया आथिङा थोंनैबो बायदों सैतान गथ'आ जोंखौ थगायना लिंहरदों आयै सोरांस्रिया मा बुंखो आं बुजिनोनो हायासै बिहामजो जोमै इसाया थगायहरनायानो जोंखौ आथिं बायाखै न'निफ्राय रावबो नायनो थाङाखै होननानै नायनो थांगौबानि थगायहरफ्लानायालाय रोंबाय दे दानि गथ'फोरा बे इसानि नामखौबो सोलायनांसिगोन इसा नाम दोननायखायनो बांद्राय थङालि जाद्रायबाय बेबो जोंहानि सोमला बायदि बेनिखायनो दिनै बिसोर सानैनि नामखौबो ज' सोलायना होजोबनोसै मा नाम सोलायनो बिहामजो आयै नोंनि नोंसुलाखौ बेलेग नाम दोननोसै सोमला गाबज्रिबाय थाजानानै गथ'आ सोमला लाहैनो थासिगोन एसेबो फटखांनो रोंनाय नंला बियो आरो बेजों लोगोसे माखासे नामफोरजोंबो गोबां खोथा थायोहाय आयै आरो गोसोबालाय इसानि नामखौबो सोलायोब्लालाय ज' दोनफाजाबनो हागौमोन दा खम खरसावनो जागौमोन बेंग्रि जादों ना मादों बेंग्रि खोथा बुंबाय थानो थां आंनो दै गुसु लाना फै जाथो बबाव नाम सोलायलाबायनो मानसिनि नामाखि खननै खनथाम सोलायजायो बे
लाय आंनो दै गुसु लाना फै नोंसोर बुंबालाय मानिगोन आंसो जोनोम होदों आंनि फिसालानि नामखौ आं 100 बारबो सोलायनो हागौ लोगोफोर आंनि फिसालानि सेथि नामानो जाबाय सोमला दा नैथि नामखौ मा दोनब्ला जागोन नोंथांमोना कमेन्टआव लिरनानै हरब्लानो जाबाय दे नेनानै थाबाय